गोजोन फुंबिलि जय मासि गासैखौबो। अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे सल' लाबोनो सानदों। बे सल'आनो जाबाय मोनसे न'खराव बिमा बिफा दंमोन आरो बिदा फंबाय सानै। गोमानाय फिसाज्लानि सल' आरोना लोगोफोर। बिथांमोननि न'खरा गेदेर धोनिमोन आरो जेब्ला उन्दैसिन फंबाया बिफानियाव गावनि खावसे धोन सम्पति बिफानाव बियो आरो बिफानाव बियो जेब्ला बिफाया बिनायखौ खोनायो अब्ला बिफाया जोबोद दुखु। फिसा नों मानो दिनै बेबायदि बुंखो? बिमायाबो बुंबाय, फिसा नों बेबायदि बुंखो? बेयाव न'आव दंनाय गासै धोन सम्पतिया नोंसोरनिनोखा होननानै। अब्ला फिसालाया मानिया अख्रा। फिसालाया गावनि मोननो गोनां धोनखौहाय बियो खावसे बाहागोखौ लानानै जेब्ला बिफानि न'निफ्राय ओंखारलाङो, बिफायाबो गोसोआव दुखु दाहा लानानै फिसाज्लानो गथायना हरो। अब्ला फिसाज्लाया न'खरनिफ्राय ओंखारलांनानै संसारनि लोंनाय जानाय सोबनायफोरखौ खालामैबायदिनो मोनलांनाय बिफानि न'खरनिफ्राय लांनाय धोन सम्पतिखौ लानानै दिनै बियो गावनि लोगोफोरजों एबा संसारनि लोगोफोरजों लोङै जायै एस मस्ति खालामबाय, थाखा फैसाखौ गारस्रावबाय गोबां संसारनि लोगोफोरजों। जेब्ला बियो लोङै जायै थाखा फैसाखौ गारस्रावो, जेब्ला थाखा फैसाया जोबनायनि लामायाव फैयो आरो जेब्ला जोबो थाखा फैसाया आरो बिनि माखासे लोंफाग्रा जाफाग्रा लोगोफ्राबो बेखौ नागारनो हमबाय। जेब्ला बेनाव थाखा फैसाया गैला अब्ला मा खालामगोन, मा खालामबावगोन? अब्ला बियो राहा मोनासै। अब्ला बियो मोनसे न'खराव थांबाय खामानि नागिरनो। जेब्ला बियो खामानि नागिरनो थाङो आरो सासे न'खराव सहैबाय अब्ला बियो बुंबाय, गिरि नोंनियाव माबाफोर खामानि दं नामा होननानै। अब्ला बिगुमाया बुंबाय, आंनावथ' दा जेबो खामानि गैया, आं फैथारदोंमोन, आं सानसेमानि जेबो मोनजायासै। अब्ला बुंबाय बिगुमाया, खामानियाथ' दङ होननानै, नाथाय बे खामानिनि थाखाय आं नोंनो बेथन होनो हानाय नङा। अमा गुमनाय, अमाया जेखौ जायो नोङो बेखौनो जानांगोन। जागोन दे होननानै बियो मानिबाय। उखैनायाल' थांथारथोंसै साननानै बियो अमानो दाना होबाय, अमाखौ जोथोन लाबाय, अमाया जेखौ जायो बेखौनो बियो गावबो जाबाय। अब्ला बिदि मावै मावै जेब्ला बियो बे सानखांनाय फैबाय, आंनि न'खराव एसेबांबा धोन सम्पति दं, आइ आरो आफानि न'खराव बेसेबांबा धोन सम्पति दं, दिनै गोबां लेम्पफोरबो दं, जानाय लोंनाय थोजासे दं, अब्ला आं मानो बेयाव उखैजागासिनो दं? गेदेर दुखु दाहा लानाय गोसोआव बेखौ सानखांबाय आरो जेब्ला बेखौ सानखाङो अब्ला बियो गावखौ अनसुला बुजुसिनाव निमाहा बिबाय। आंखौ निमाहा होदो प्रभु, दिनै आङो नोंनि जिङा फाब मावबाय, नोंनिफ्राय आं गोजानाव थाबायदोंमोन, दिनै संसारनि लोंनाय जानाय सोबनायफोरखौ आं खालामगासिनो दंमोन, दिनै संसारनि गोजोननायखौ आङो नागिरदोंमोन, नाथाय आं संसाराव गोजोननायखौ मोननो हायाखै आफा, आंखौ अननानै निमाहा होदो आफा, आं नोंनि जिङा फाब मावबाय, आंनि आफानि न'आव थांनानै आङो लें बायदि सासे बोहैनानै थाहैनोसै होननानै बियो थिरांथा लाबाय। जेब्ला बियो न' फारसे गिदिंबोफिनो, बिफायाबो बेखौ सान हर लामा नायबाय थायोमोन। जे लामाजों फिसालाया ओंखारलाङो बे लामाजोंनो सान हर माब्ला फैफिनगोन होननानै गेदेर मिजिं लानानै दुखु दाहा लानानै बे नाहरबाय थायोमोन। जेब्ला फिसालाया न'नि एसे गोजानाव गसङो, गोग्लैफैयो, गांनाय उखैनाय गोसो लानानै जिउनि गोजोननाय एबा आसा मिजिं लानानै जेब्ला गिदिंबोफिनो, बिफाया नुहुरबाय। बिफाया नुहुरनायजों लोगोसे रंजानायजों बियो फिसालाखौ गोबाहैबाय। फिसालाखौ गोबाहैनायजों लोगोसे फिसालाया बेखौ बुंबाय, आफा आंखौ निमाहा होदो, आं दिनै अनसुला प्रभु जिसुनि जिङा फाब मावबाय, इसोरनि जिङा फाब मावबाय, नोंनिबो जिङा फाब मावबाय, आंखौ नोंनि फिसाला बायदि सानालासे सासे दाहोना बायदि खालामनानै दोनदो होननानै फिसालाया दुखु दाहाजों बिफानो बेफोरबायदि निमाहा बिबाय। अब्ला बिफाया बेखौ न' फारसे लिंनानै लाबोबाय। न' फारसे लिंनानै लाबोनानै गावनि सासे लेंखौ लिंहरनानै गेदेर रंजानायजों बुंबाय, आमोखा ओरै फै, दिनै आंनि गोमानाय फिसाज्लाया न'आव सफैफिनबाय, दिनै गेदेर बस जागोन जोंनि बे न'खराव होननानै। अब्ला लेंखौ थोनबाय बियो, थां
थांनानै बै सख्ल' बख्ल' मोसौ गाय मासेखौ बुथारहैदो, दिनै गिदिर बस जागोन, मानोना गोमानाय फिसाज्लाया दिनै सफैफिनबाय होननानै। जेब्ला दुम दाम गेदेर रंजानाय जागासिनो, अब्ला देरसिन फिसाज्लाया सफैबाय। फोथारनिफ्राय बेयो सफैनानै जेब्ला न'नि सेराव गसंफैयो आरो गेदेर रंजानायनि दामनाय देनाय आवाज खोनाबाय। खोनानायजों लोगोसे सासे लेंखौ दिनै मानो जोंनि न'खराव रंजानाय जादों बेखौ साननानै सासे लेंखौ लेंहरबाय बियो। लेंहरनानै सोंबाय, जोंनि न'खराव मानो बिदि जेनेबा रंजानायनि दामनाय देनायनि आवाज खोनादों, मा जादों जोंनि न'खराव? फिसाज्लाया सोंबाय। अब्ला लेङा बुंबाय, गिरि, दिनै नोंनि फंबाया न'आव फैफिननायनि थाखाय नोंनि बिफाया गेदेर बस खुंदों होननानै बेयो नोंखौबो लामा नायगासिनो दं, बेयो नोंखौबो नेदों। अब्ला फिसाज्लाया बोराबनानै बियो खुद्रिबाय। जेब्ला लेङा बिफाखौ लेंहैयो, नोंनि देरसिन फिसाज्लाया बाहेरायाव गसंनानै दं होननानै, अब्ला बिफाया फैबाय। बिफाया फैनायाव फिसाज्लाया बुंबाय, आफा, बेयो मा बेलाय? दिनै आङो आंनि लोगोफोरजों मासे बोरमाखौनो नोङो खुसि खालामनो एबा लोगोफोरजों रंजानो थाखाय आं गथायना होआखै। आं नोंनि थाखाय गोबां हाबाफोर मावबोबाय, अब्लाबो नोङो आंनो मासे जुनारखौनो गथायना होआखै बस खालामनो एबा लोगोफोरजों रंजानो एस खालामनो थाखाय। अब्ला बिफाया बुंबाय, फिसा, बिदि नङा होननानै। फिसाज्लाया बुंबाय, गुरै रावजों बुंबाय फिसाज्लाखौ, बिदि नङा फिसा, दिनै नोंनि फंबाया संसारजों दिनै आन्दायनानै दंमोन एबा संसाराव गोमानानै दंमोन। दिनै बियो न'फारसे गिदिंबोफिनबाय। बेनिखायनो दिनै गेदेर रंजानाय एबा रंजानाय लानानै बस खुंदों। फिसा, नों बिदि दाबुं। बे न'खराव जे दं एबा जा दं, जा सम्पति, बे गासैबो नोंनिनोखा फिसा होननानै, बे गासैबो नोंनिनोखा होननानै। अब्ला फिसाज्लाया मानिबाय। अब्ला फिसाज्ला देरसिनखौ न'सिम लेंना लांबाय बिफाया। लेंना लांबाय, जेराव बस जादों बेयाव लेंना लांबाय। गावनि फंबाय उन्दैखौ नुहैबाय। नुहैनानै बे गोबाबाय, गेदेर रंजानायजों गोबाबाय, बिदा फंबाय सानैजों गोबाज्लायबाय। अब्ला बे सल'नि गेजेरजों बेखौनो सोलोंनो हायोदि अनजाग्राफोर, दिनै सोरबाफोर दिनै बे संसारनि लोंनाय जानाय सोबनायफोरजों गोदोनानै दंब्ला दिनै दानो गिदिंबोफिननायनि सम अनजाग्राफोर। जेब्ला बे गोमानाय फिसाज्ला न' फारसे फैफिनदोंमोन, अब्ला बिफाया बेखौ एरगारदोंमोन, एरगाराखै। बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय, रंजानायसो मोन्दों आरो बे न'खराव गेदेर रंजानाया फैदों। आरो जेब्ला सासे मानसिया संसारनि फाव एबा लोंना जानाय सोबनायफोरजों गोदोसोनानै दिनै गिदिंबोफिननानै एबा गावनि गोरोन्थिखौ मोनदांनानै जेब्ला इसोरनि फारसे गिदिंबोफिनो, पाप लामानिफ्राय गिदिंबोफिनो, इसोरखौ नाजावो, अब्ला सोरगोआव गेदेर रंजानाय आरो जिसु खृष्टआबो आरफफ्राबो गेदेर रंजायै रंजागोन। अब्ला दिनै सोरबाफोर बेफोरबायदि संसारनि लोंनाय जानाय सोबनायफोरजों गोदोसोना दङब्ला, अनसुला जिसुआ बयखौबो लामा नायनानै दं, जों बयखौबो लायनानै दं। जों बयखौबो अनजाग्राफोर अननानै दिनैनो दानो सोरबाफोर दिनै संसारनि लोंनाय जानाय सोबनायफोरजों गोदोसोना दङब्ला, अनसुला जिसुनि फारसे गिदिंबोफिनबो। अनसुला जिसुआ अनखांनाय गोसोजों, गुरै गोसोजों साफ्रोमखौबो बे नाजावनानै लागोन अनजाग्राफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन अनजाग्राफोर। बे भिडिअखौ नायनानै मा सोलोंखो अनजाग्राफ्रा, आरो बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि जिउआव गेदेर सोलायनाय आरो माबा मोनसे सोलोंनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। अब्ला बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमनि सायाव गेदेर आसिरबादा फैथोंसै। अनसुला जिसुआ नोंसोर बयजोंबो लाखिजाथों, हामबायसै, आमेन।